खुलुमबाय गासैखौबो रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनानै आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो देग्लायनि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया मोजाङै मोजां बयनाबो जानानै थांदों। बेबायदिनो जोंनि बैसागु फालिथाया जोंनियावबो मोजाङै मोजां जानानै थांबाय। जोंनि बे दिंखियाजुलि बियाबनि सिङाव थानाय सनितपुरनि दिंखियाजुलि बियाबनि सिङाव थानाय मावरियापुर गामियावबो जोंनिया जोबोद गाजा गोमजायै जानानै थांबाय। बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायनो होननानै एबा दिन्थिनो आखायाव लानाय जादों। नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो माबायदि नुदों, माबायदि जादों जायाखै बेखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्था हरगोनखौ आसा खालामनाय थाबाय। थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.